खांख्राइ ओमफ्राय लगाय मोनदेर सिंग्रा दे आं दोखो जाबायलै मानो लामा खुरनायनि लामा खुरखां Today I had to become a news reporter. No way, no option, because in our interior village, no one comes to capture such situation. The situation is very bad, so you go on watching this video and you'll come to know what happened to our local area. So hello everybody, good morning and welcome back to my channel. Brother Cornelius Narzari and me, we are going to that place, to Lanka River, to see around the condition. So this is the Lanka River of Chirang district in Betini Anando area. बे जाहैबाय मोनसे लांखार दै चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आनन्द बिटिनि एरियायाव दा नायदो कन्डिशना माबायदि जादों just go on watching see the condition how it is and you can see why so many people are here because these people are worried because the road is collapsed जयनांगौमोन बेलगुरि महय होय बेलगुरियालाय ए So due to this flood and erosion, these guys could not reach the place to play football match. And you can see here 50% part of the road is already gone. Due to this flood and erosion, you see. This road is collapsed already. See how land is sliding. Now the vehicles cannot cross this road anymore. दा बे लामाखौ गारिफोरा खिन्थु बारनो हानाय नंला नै नायदो and this is the only bridge through which Malivita and Betini area villagers can cross and reach to some towns and any other places. So you can see how huge the river is now due to continuous rain for around 2-3 days. See how current it is, the speed of this river you see. नायदो बेसेबां गोख्रै बेसेबां दाहार बे दैया नायदो दा बे दलंजोंल' बारनो हायो गासै बे बिटिनिनि आरो मालिबिटानि गामिनि मानसिफ्रा बे दलंखौ बारब्लाल' टाउनाव एबा गुबुन जायगायाव सौहैनो हायो दे खिन्थु হয় বঙাইগাঁও যাব লাগে ডেইলি আৰু কিছুমান মেডিচিন কিছুমান বস্তু কিছুমান খাদ্য সামগ্ৰী আনিব লাগে এতিয়া মানে কেনেকৈ আনিম কি বা হ'ব মানুহগিলাৰ আমার লক্ষীগুড়ি মানে লাংখারা ইফালে মানে গরুবা নিছে গরুটা লবা পারা না and this man could not bring his cattle which he have tied across this Lanka river. Okay, let me interact some more with our local people. Okay, আচ্ছা বহুত কষ্টজों मोसौफोरखौ बारहोनांगौ गोनां जानानै फैबाय दा खायसेया मोसौआ गोमानानै दङ दा गोथै मासे बोखांना मोनबाय हनै बहुत खस्थ' मोनबाय आरो आनन्द दालां जेनाखि बिटिनिजों हान्थिग्रा लामा बेबो बायस'नायनि लामायाव फैबाय दा मा खालामो बेखौ गोजौ लेभेलसिम एसे थाब बेबस्था लायोबा हामगौ होननानै गोजोननाय थाबाय आरो and you can see there even one cow is drawn in this river. See there. And they could not rescue that cow with his life. That cow is already dead, you see. Helpless people, what to do? दा नायदो हनै मोसौआ गोजावनानै थैलायबाय एसेबां सिम अबस्था जाबाय बे जोंनि ओनसोला दा नायदो नै बेसेबां दुखुनांथाव आरो बेसेबां खहा मोसौआ नायदो दैबानाजों बेसेबां मा दंज' जानानै फैदों दुखु गोनां जिउहा रावबो लोगो गैया बेखौ आंदि मिथिबाय खैफोद गोनां जिउजों रावबो साफि फैया बेखौ आंदि मिथिबाय सम गैया मानो and you can see here how it flows दा नायदो नै दैया माबायदि हम देरदों होस बिखा खामथावथावलै सयथिबो
Here one vehicle is stuck here. This is a medicine supply. You can see here medicine supply. माने मुलि supply खालायग्रा बे बिथांमोना बे दालां खुरखानायनि थाखाय दिनैहाय बारलांनो हायाखै. बिथांमोना जोंनि ओनसोलनि मानसिफोरनि थाखाय माने मुलि लाबोनानै होफैयो आरोखि ना फार्मासिफोराव राननानै होफैयोमोन. किन्तु दा अबस्थायाथ' गाज्रि जाबाय बारनो हाले बेखिनियाव दा नैबे बिथांमोना थाबथानानै दं आरो सिन्था खालायगासिनो दं माबोरै बारहोनो हागोन. ক'ত আহিছিল দাদা? বঙাইগাঁও পৰা আহিছে. তো কি লৈ আহিছে আপুনি? মেডিচিন লৈ আহিছিল না. এতিয়া কেনেকৈ যাব? এতিয়া তাৰ উপায় নাই ব্যৱস্থা কিবা আছে নেকি? নাই তো You can see this side they were bringing all the medicine for our local people, so they supply from Bongaigaon. They come and give to our local people to the pharmacies. But they are stuck here because they cannot cross this Lanka river anymore because the road is already eroded. दा नायदो नै बेफोर गासैबो मुलिखौ बादहोनांगौमोन किन्तु दा अबस्थाया बादहोनो हानायाव गैले नै दुखुनांथाव बाथ्रा. Troublesome in our area, so go on watching guys. This is really heart touching. Let me go some more and try to show you more parts about all this erosion and flood. So continue watching. There was one protection here this side you can see, but this protection also could not protect the river because the river is really a huge flow. बेयाव थानाय फिसा फिसौ प्रटेक्शना जेबो खालामनो हायाखै मानो होनोब्ला बानायाथ' बिराद गोगोम बिराद गिदिर जादों. औ नायदो नै. You can see this side also, the other side of this bridge you see how it is flowing. दालांनि खोलाजों नायलायदो दाने नै माबायदि ओरैहाय खोलाजोंहायबो अबस्थाया नै. Now let me go down and see that side. I think some women are fishing that side. So let me go down and capture some more views from that angle also. So continue watching. So it's really a trouble for our local people here, especially for the Betini and Malivita area, because this is the main road through which we cross and go to the towns or any other place. Bro, naini? There, good day. खांख्राइ माबा माबि दं ने? खांख्राइ ओमफ्राय लगाय मोन्देर खुसिंग्रा दे. From this side you see now the current of this river and how wide it is, how big it is flowing. You see from this side. Really it will destroy so much of land and property to our villagers. And you can see that side, that across the river, that side is our village, the Betini. It is some part are already eroded. You can see there. Let me zoom it for you. Yeah, you can see there. Arakanat garden is gone that side. बे दै बारनाय हरै थानाया जाहैबाय बिटिनि गामि. ओमफ्राय बे नैबे खिनियावहाय मथा-मथि गयफोरा खुरखा जाबाय नै. Below the bridge, yeah, that's it there. गाहायाव नायदो नै दालांनि गाहायावबो माबायदि जा गोख्रै. So now I am requesting this brother to express about this situation. आंनि नामा कर्नेलियास. आङो बुंनो थाङोब्ला बे बिटिनि आन्डाराव थानाय सासे फार्मासिस्ट दखान होनानै जाग्रा. आंल' नङा गोबां रायजोफ्रानो दुखु मोनदों. मानो होनना बुङोब्ला बे लामाजों गोबां मानसिफ्रा हान्थियो. जेरै ओरै मालिबिटा भुटान बर्डारनिफ्राय लानानै जोंनि आनन्द बिसिडिसिनि जेसेबां रायजोफोर दङ बे लामाजों थांलाय फैलाय. नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि दाबायदियाव जुदि जोंनि गेजेराव हरखाबै माबा मोनसे बेमारफोरनि गेजेरजोंहाय भुगिनो गोनां जायोब्ला जोंनि लामाया थांलाय फैलाय एम्बुलेन्स एबा गारिनि सुबिदा गैलिया. बिनि थाखायनो आङो खावलायनो सानदों बे मुहूर्त समावहाय जिखुनु पार्टी जाया मानो जोंनि निसिमा 16 नं निसिमानि सिङाव थानाय सानै एक्स एमसिएलए दङ जायखौ होननानै जोङो मोनथियो जेम्स बसुमतारी आरो निर्मल कुमार ब्रह्म. अन्नानै नोंथांमोनखौ गुरैयै खावलायदों
बे भिडिअखौ नुनायजों लोगोसे एबा फनफोरनि गेजेरजों जगाजग मोननायजों लोगोसे नोंथांमोना गोख्रैनो जोंनि बे दुखुथिया दुखुजों बुंफबनाय बे लामानि गेजेरजों भुगिनांनाय रायजो राजाफोरखौ गोख्रैनो मदद होफैयो आरो आं बेखौनो खावलायनो सानो दि दिनै जोंनि बिटिसिआ सोरबा बर'नि आखायाव गैयाब्लाबो गभर्नरनि सरकार जानायलाय आङो बेखौनो गभर्नर सरकारनिसिम खावलायनो गोसो जादों नोंथाङाबो आंनि बे बर' लेंगुवेजनि दारै बुंनाय ससियेल मिडियानि गेजेरजों इउटुबनि गेजेरजों जेनाखि फंनैसो बिबुंथि होनाय बेखौ नोंथाङा आइडिया खालामनानैब्लाबो खबर लालायनायनि गेजेरजोंब्लाबो गोख्रैनो बे जोंनि बे दुखु सैनांनाय जायगाखौ एबा हान्थिग्रा लामाखौहाय गोख्रैनो माने बानायना होफैनो थाखाय आं नोंथांमोननि सेरावहाय खर' गंलायनानैहाय खावलायनाय थाबाय Now you can listen some more few words from the expression of this another leader of this village. এনে মানে দুখ আৰু অশান্তিত মানে ভুগি আছে গতিকে আজিৰ যিটো মানে বাৰিষাত যেনেকা লাংখাৰ নৈয়ে মানে বহুত মানে বৃহত্তৰ মানে ৰূপটো লৈছে ইয়াত চৰকাৰে অলপ হ'লে সচেতন হৈ ইয়াৰ বিকল্পটো কেনেভাৱে মানে কৰা যাব তাৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিলোঁ ধন্যবাদ So please pray for Assam. So thank you everyone for watching this video till the end. Be video ko jobjasim naini thakai roja roja sabaikor baunai thabai.